Hai Sopna. Ma, दिनैबो साइकेल सोनाव गलायबाय नामा? गवाखै आदा। गवाखै। माथो जाखो सपना? दिनै आंनि लाइमोन गोसोनि सेनासो गदों आदा। माने? दाखालि नोंखौ लोगो मोनजेननायनिफ्रायनो नोंखौ मानोबा गले गले गोसोखांबाय थादों आदा। नंगौ सपना, बहुत सिख्लाफ्रानो आंखौ बेफोरबायदि बुङो, खिन्थु आंसो पात्ता होआ। मानोना आथिखालनि सिख्लाफ्रा फोथायजाला, गोसो थोनायनिबो हिसाब गैया। आंजों गोसो थोलायो, गुबुनजों लाइन मारियो, जेराव चान्स मोनो बेयावनो डेन्स मारियो, जेराव गाथोन नुयो बेयावनो दुगैयो। बेखायनो आं बारा मोजां मोनला सना। है, आं थांसैलै, थाथ'। आदा प्लिज। नों थार बाथ्राखौनो बुंदों आदा, नाथाय आं गुबुन सिख्लाफोर बादि नङा, जेरै नों गुबुन सेंग्रा बादि नङा। आंखौ गुबुन सेंग्राफोरजों दा रुजुखालै, दा रुजुखा होनना बुंदों, दा रुजुखाथार। मा दं बिसिनावलाय हा? मा दं? साला बिमा बिफाखौ दंमोनदों, KTM बायदों, जौ लोंदों, गान्जा सोबदों, देनद्राइट जादों। गेदेर उन्दै होननाय सनमानानो गैथारलालै। फेसबुकाव खुदुमलायदों, गोबालायदों, सिख्लाफोरखौ रायदों। लाजिनायसो मोनलायलांबायलां। बेनिखायनो आं माब्लाबा गावखौनो सेंग्रा होननानै बुंना लानो लाजियो। औ नंमारगौ आदा, बेखायनो आं दिनैसिमबो रावबो सेंग्राफोरखौ प्रप'ज खालामाखै। है, थांसैलां। प्लिज आदा। माथो बाथ्रा दंब्ला, बुंनोबा थब्लं बुं। I love you. सपना, आं सिमाङाव दंना मोगथाङाव दं सपना? एम नट इन ड्रिम। मोगथाङावनो दं आदा। नंगौना सना? दे बिदिब्ला खनसे गुदुम सना। रावबो गैयालै, माखौ लाजिनो, खनसे गुदुम। ओइ फंबाय, रथ'लाय। है फाग्लासो जाबाय नामाब्रा मानसियालाय? थोद बुरबक, नोंखौ खुलुमाखैब्रा, साइकेलखौसो खुलुमदों। फाग्लासो नामाब्रा मानसियालाय? थोद माबायदिलै? ओइ मेन्डेला बायजोमायाव मेन्डेला मासे फैसालाय। है, बियो गोजामसोलै, गोदोनिसो बियो सोलिया। नंगौना नङाब्रा? नोंखौ फाग्ला सोलिया। 800 दाबाय दिनै 800 नो गांसेला मा 100ल'ब्रा? खानायखौ सोर सिननाय? मानसिखौलाय सोर बुथुमनाय? बेखौ नोंनो आखाइ खरसासो होदोंब्रा आङो। दानो रानखाजोबनानै जायोब्ला न' भाराखौ माजों होनो? माइरङा माजों जानो जाम्बा? नंगौना? नंगौबाथ' थिगैनो दं र'। नोंखौ बांद्राय फोथायजायाना। सिगाङावबो नोंखौ फोथायनानै बेनि फिथाइखौ मोनजाखांबाय। आंनि हिनजावखौलाय लांना बहा दोनहैनाय नोंलाय फाग्ला? बे रानखांनाय गारायखौलाय मानो खुख्लाबदोंब्रा जाम्बा? नोंनि हिनजावा आंजों ससे थांफानानै बेलेग ससेनिफ्राय बांगाल हौवाजों खारफालांदों। नंगौना? नंगौब्रा। आरो मोनसे खोथा, बै सिमला बाजाराव 3 नाम्बार फानग्रा मोनसे सेन्टार दङ। मालिकखौ लोगो हमनानै बेजों रायलायनानै गाबोननिफ्राय 3 नाम्बार फाननांगौ। पुरा एडजास्टेड आंजों। जागोन, बावैनो रायलायबा मोजां जायो नामा? नों थांनानै रायलायहैबानो जागोनब्रा। दे जागोन। खामायनांगोन मेन्डेला जेथिंबो। रं नाम्बारा फन हरदों बे। साला नोंजों रायज्लायाखैलै, बे प्रफाइल पिक्चारजोंसो रायलायदों। लाभनि मिनिंखौलाय नोंलाय मा बुजिनो? LOVE लाभ।
हेल' हेलौ मा खालामदों आदा हा सोरमोन लायो दाख्लै रं नाम्बार जानायालाय अह आदा नों जा साइजखा नोंनि प्रफाइल फट'खौ नायदों आङो बे प्रफाइल फट'आ बे मेलेरिया जन्दिस जानायाव लानायसोमोन मोगथाङाव बिनिख्रुइ साइजसिनबाव आङो अब्लाबो जा साइज नुखादों मा सिरि जाखो आदा नैबे जेबो नङा माबा आंनि केटिएम गारिखौ आं हुगारबाय दं नालाय आदानाव गोबां मटर गारि दंथारोना इसेबांथ' बांद्राय गैया स्करपिअ गंसे दं ओमफ्राय बलेर' दं ओमफ्राय बे केटिएमानो आदा नोंनि प्रफाइल पिक्सारखौ नुजेननायनिफ्रायनो गोसोआ बोरैबा बोरैबा जाबाय आं नोंजों सम सम रायज्लायगोन दे इफ इउ डोन्ट माइन्ड इंराजियाव बुंबायलै ओइ मेन्डेला इंराजियाव मानो हाया जानो खोमा होनलै जाम्बा where not ला जाम्बा वेर नट हेल' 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 हा हा हुश दानलांबाय हेन्डशेक जाथारदों नालाय बे आखाइल' हरलै जाम्बा साला सुवा आइ बुस्थुआलाय दिनै फैगोन ना फैयाब्रा आंनियालाय माथो एसे गोबाव जाखो ओइ बाजै रुलाय ओम सद्गुरु ओम साइकेल गुरु दुई साकिया যন্ত্র नायको तंत्र मंत्र पेडेल मारिए दौड़े गेरे गेरे बस्तु লগত লগ ধরি দে বারে বারে ओम साइकेल गुरु आदा सपना मा जाखो आदा ओइ माबा साइकेल चेन गदोंमोन नो सोना होदोंमोन आं मालाय हिनजावनि साइकेल सेन सोना होनानै नों आंखौ बावगारनाय नङाथ' नङा सपना तेरा मेरा प्यार का जात्रा आं नङा एसेबां गोसो लेथ्रा एसेबां लेथ्रा मोनबा 50 जनसो हाबा खालामखांबायमोन आङो सरि दे आदा गाज्रि दामोन आं गाज्रि मोनग्रानि फिसामोनब्ला दाख्लैनो आंखौ खुदुमनायावनो गाज्रि मोनगौमोन आङो मानो बिदि बुंखो नों आदा मानो बिदि बुंखो माने दाख्लैनो आंखौ खुदुमबाय बिनि साजाखौ नों दिनै मोनखाथारनांगोन ओइ जाम्बि नोंनि दाया मा मिथिगौ ना मोनथिया दाख्लैनो नों आंनि खावलायाव खुदुमबाय दिनै आं नोंनि गुस्थियाव खुदुमगोनथ' ना असभ्यफोर जायगा गैया नामा नोंसा नोमफानि बे जायगाया नोमफानि साला लब जादों इसे आन्दोफोराव थांनांगौब्रा माथो गाज्रि खामानि जाखोब्रा बेलाय मा गाज्रि खामानि जाखो गाज्रि खामानिखौसो आन्दोफ्राव मावो मेगन सादों नारद मुनिया मोनसे बाथ्रा बुंदोंमोन गोसो थोलायनायफोरनि थाखाय पायखानाया मराखाना नहीं है माना सिर्फ प्यार का मतलब है हासिल करना ओ यादा ओय जत' दायनिगिरि नोंसा नोंफायाबो जुदि 15 बोसोरसोनि उनाव हाबा जानायमोनब्ला नोंबो जोंबायदि सेंग्रा गोरलै जागौमोनलै गोदान मुगानि प्यार महाबतखौ खालामनो नोंबो खाबु मोनगौमोन हटेलाव रेस्टुरेन्टाव मटर गारियाव हाथाय बाजाराव फुदुमलायनो अनलायनो दद आरिफोरखौ खालामनो हागौमोन लाजिदों दा मोजां मोनदोंलै साला फाग्लायालाय
ओइ आदा बहा थांब्रा ओइ लाइजाम रानहैदोंमोनलै र'लै आदा सेक्रेटारिखौ मोननायनि उनाव नोंलाय माथो केयारखौनो खालामथारलालै गोदो मोनैनि सिगाङावबा बा खाना जाहोनाय साहा लोंहोनाय मा नायनोमोन माथो मोननायनि उनावलाय माथो जोंखौ नायफिनथारालै आदा दाख्लै बावै जों बिल्डिंनि थाखाय लानो होननानै एप्लिकेसन होबाय बा सर्तआ फैगौ मोननाय नंलालाय नोङो जोंसोब्रा मेकारा ओइ मोनाबाबो अरजाला जागबाय आंनिया वालाव रेकर्डा थाबानो जायो जागबाय आंनिया नों मारगौसो जोंनि साननाया हेलौ सार आं गाबोननिफ्रायनो टिकेटखौ फाननोसै नंगौ आं बाथ्राखौ गासिखौबो बुजिखाजोब्बाय सार नों सिन्था खालामनाङा सार आं दं आं मोजाङै मावगोन दे ओइ बाबु ओइ मा नों माबायदि खानाय हाजाखोब्रा साइज जाथारासै मानसिजों मिलायाखै जोंनाव हाजादोब्रा बय आले थांथारदों मानसि जाबदों मिलायथाराखै जोंनाव हाजानोसै थ' नंगौ फैसा गैयालाय आंनाव खमथार जायो बेसे दं 50 थाखाल' दं जागोन थ' नंगौ आल्ट्रा मडार्न हाना हरगोन फै फंबाय फै नै आल्ट्रा मडार्न सिना हरलै फंबाय सिखारलै बेबायदि नङा आं नोंखौ एसे बेलेग स्टाइलनिसो खानाय सिननो नागिरदों थावख्लिम स्टाइलसो सिनगोन आङो खानायखौ फरेन स्टाइल बियो माबोरै सिनांदोंलै बिलाय मोजां जागोन नालै बिदिबा गेरेन्टेड अनेक मानसिखौ बेबायदि सिननानै हरबाय आङो 50 थाखानि जायगायाव 500 गाहाम होलाङो आंनो खावख्लिम सिस्टेमलै बिदिखौ फंबाय नंगौ मेगन मिसिबदाय फंबाय गुरु बायख' दङ आहा हेलौ आदाया मा खालामबाय दं नै सना आङो बे जोंनि जायगानि नाथाग्रि जिं जिं हाग्रा सेर सेर गिदिंबाय दङ नै दा बे खाफालबारानि माबाथिं हाग्रा जिं जिं गिदिंदों आरो एसेबां थाब गोदान जायगानि मुङा दा बेफोर जायगा थारमाने बे जोंनि एरियायावनो नालाय खाथि दङ आरो गारियाबो केटिएम बावसो बेबो आंसो सलायदों दाबायदियाव आं नोंनि केटिएम बाइकनि उनाव गाखोनो मोननाय मोनब्ला आंबो नोंखौ केटिएमाव खिबु उनाव दिखांनानै बेरायनो मोननाय मोनब्ला है दादा खानाय सिननाया जाखोना नोंखौ लोगो हमनो जा गोसो जाथारबाय आदा साननैसो धोर्ज हमथ' सना साननैसो उनाव आं नोंखौ लोगो हमगोन आरो जा लोगो हमबा खेबसेनो लाबोखाखाबायबो आयु एसेबां हाखु दाखु माने आङो गरम बेसाद जानानैसो मोजां मोनो सना हेलौ थैथाला बेलेन्स गैला हा मा खानाय सिननाय जाखो बियो खावख्लिम सिस्टेमलै खावख्लिम स्टाइलनो खावख्लिमलै ओइ र' फंबाय खावख्लिम सिस्टेमलै मोजां नुदोंना बरिया नुदों आंखौ फंबाय बरिया बिराद साबसिन जाबाय फट' रेकर्ड नांगोन ना रेकर्ड बरिया मोजां नुदोंथ' नंगौ मायावल' खननैसो गिदिं नंगौना नङाब्रा खावख्लिम स्टाइललै बेखौ सिख्लाफ्रा जुदि आइ लाभ इउ बुङा गंब्रै सोबा नंगौना नङाब्रा नंगौब्रा बरिया खावख्लिम स्टाइललै बिदिखौ खावख्लिम स्टाइल बरिया जागोन दे थांसैलाय बरिया नुदों फंबाय सानैसो लाबबाव